যত মিডিয়া রং হামবাই जोंथिनि मिडिया फकास खायजानि थांमान नांथांमानि हिंके सिनि पेपाजला बिसिनि ngैनाय तिनि सिनि पेपाजला बिसिनि जत लिडार्स अफ फाइमानजाक ताकि दाब्लेब्र सिनि चेयारमैन फाइमानजाक फाइजाक ताइ भाइस चेयारमैन मिया 19 तारिख बीजेपी रो सिनि पेपाजला बिसिनि सामनगर कामियो सिनि बिसिनि खरकसाफानो तिप्रा मथा याकारै बीजेपी थानाय करै ताई गाना बुनी 12 ताकार जलानी गोबां बरक तुबैनाखे 105 बुटार 368 बुटार रैनाखे जे मिया बरक जों सिनो सामनगर गामियाव तुबैने पेपाजला बिसिनि तिप्रा मथा याकारै बीजेपी जयनिं खायखे मानाबो बेबांनो ताताल सिनो पेपाजला बिसिनि खरक जाफानो तिप्रा मथा याकारै थानाय करै आं आबोनो मिडियानि बिसिंतै जत बीजेपी नि लिडार्स रंनां साख्लायनो मुसुंगो सिनि जे थांसा सिनि बुबाग्रा जे सुनो साबनानि सिनि मान थाइजरनानि थांतानि सिनि जे थांसानो सबायनानि बागायनाय अयने एसेम्बलिनि तुबैनाय सिनि 17 गलाघाटियाव जे बानचान खालायनाय जे मथानो सबायनानि ता थांथों आं आबोनो बरनि थानि BJP नि लिडार्स रं थानाय आबोनो ककसारनाय कारण खरक साफानो सिनि जे पेपाजला बिसिनि थांयावैनाय 12 ताकार जला हे गानो गुनि नि गारि बाय गोबां तुबैनायखे जे 105 बुटा 105 फेमिली हेकेबा 368 बुटारनि जे साख्लायमानि आबो सिनि 17 गलाघाटिनि थांसानो सबायनानि बागैनाय हेकेबा सारा तिप्रा गनाङैनाय अरनि कगनो तिप्रा मथा याकारै बीजेपी थांका हरैनायखे जे ताताल बरक सामाने आसले आबो रंनां बेलायखे आं साजागलिया सेलेंका तामनि बागै जागा जागा बरक बाहायकेनो जे बरनि IPF टी बीजेपी नो बुसकांगो बासारैनाय बर हायकेनो जागा जागा जयनिं खायनाय सिनि मथानो दुर्बल खायनानि बागैनाय बरक साइटगै दङो आं आबोनो मिडियानि बिसिंथि गोसारनाय जे तिनि जों 20 तारिख जे बरक थानाय 19 तारिख जे खायमानि न दाइसा जों आबोनो जत सिनि तिप्रा मथानि लिडार्स रंनि थानि आंआवबो ककसारनाय जे ताताल लुकमानि न पुइतुसायाव उइनाखे सिनि 17 गलाघाटि ताकबो जों क्राकनो दङो सिनि बेबांनो स्ट्रं सिनि लिडार्स अफ खरकसाफानो सिनि सापुटार्स अफ तिप्रा मथा याकारैनो BJP नि बाना तला थांया आबोनि बागै आं हाय BJP रावनो आं मा साख्लायफिरो 17 गलाघाटि जदि नरक ताताल अबाहायके जदि कक बिनि तंखांके जों बुसकानि दिनो सिनि लिडार्स अफ जता सुक तंलाक जों अबनो जों क्राकखे जों परेखेबनानै जों स्टेपनानै कोनो बिसियफानो जदि अन्य एसेम्बली रंनि तुबैनाय तिप्रा मथा याकारैनो BJP थांगायनो जदि नरक ताइसो जदि कोनो जागाव प्रोग्राम खायखेंके जों अबनि बागै तिप्रा मथा जत लिडार्स TWF YTF जों क्राकखे अबनो स्टेपनानै अबाय सुजग जों कुनि दिनो फानरग्ला नरनां बारबारखे नरन थानाय काइसो कयमुं सिन 17 गलाघाटि थांसानो सबायना तानायदि सिनि बुसकांनि सिनि बुबाग्रा गाहाम लामाव सिनरनानि थां दंथानि मानानि जराव नराव फायता खायते ताइ आं जत सारा तिरफानि सिनि जत सिनि लिडार्स रंनां ककसारनाय तिप्रा मथानि मिडिया तै नुंमाबाय कुनि दिन हम पुइतुसायाव उइनाखे गाहामके जासायखायनाय केबो बखारक बायातैखे जों सिनि मथानो जों टाइप थांसा खालायलायनो बागै जों मा बगनाय अ जे 17 गलाघाटिनि पेपाजला बिसिनि सामनर गामि जे तिप्रा मथा याकारै थांगौमाना बेबां ताताल अबनके पुइतुतासादि खरक जाफानो सिनि जे बिसिनि सिनि तिप्रा मथा याकारै BJP थांया जत जे सिनि तंनाय र तिप्रा मथानि बरकना ना हेकेबा BJP नि बरकना बासारखा आबो नरक गाहामके जे मिडिया जे बरक फोकास रेखा नरक आबोनो नायनायदि आबोनो नां जत थानि ककसारनाय ताइ सिनर जे फाइमानजा फायनाय सिनि बिसिनि चेयारमैन अबोनो तैनाय थाइजा थाइनै मिडियानि बुसकांगो बो सायखनारनाय Kuliano media person na dalai hamaya karo tamuni himale bising basang jiyo mahai bauta bas
kok asai tongona norok rifrigui rutugui chini thani khobor na pamain bagui miani je chini pegorjola bisini samnagor para ekaba gangthagur bazar ni je borok tisamani jagao Kesam MLA ni netrite je o jagao 105 family tai a jagao 368 ভোটার যে প্রচার খাইমানি আবো সম্পূর্ণভাবে মিথ্যা তামনি হিমালয় जों अ जागानि बरक जों अ बिसिनि बरक जों काहामके सायमानै दङ साबो तामो ब लाइन चलि ब जागा चलि ब जागा दं जों परिष्कार भाबे सायमानै दङ এবং जों सिनि सिक्ला बदल तिप्रा मथा ताई सिनि ब्रिरंनि बदलदै जों खबर नाखा आबो कुनो दिनो सिनि पेपरजलार बिसिनि मासापन अ जागाव जयनिं रुई बरक तामो खलाय যারা আগে দা বরক হিমি দঙাই বরক না বরক বিজেপি হিনাই চিহ্নিত খালাইনাই জয়নিং খাইও হাই খাইও ইরাই খাইও হইনাই পুরাপুরি বাউতা বাস কক সাইনাই চলি দङ কাজেই অ জাগাও আং অমহাইनो सानामु संगो नरक कुनो दिन अमहाय बाउता बास ककटा साडी बाउता बास कक साइनाय सिनि तिप्रा मथानि जे इउनिटी न सबाइनानि ता थांदि आगामी दिन যদি ন অবহাই নঙ্গি তংখাংকে নরকনি বাগে কাইসা ভয়ঙ্কর जों চুনতি অথবা সাবধানতা রুব নরক অমাহাই তাখাইদি जों অমাহাই ন যদি নরকনি তংখাংকে নরক বাগে जों করা ব্যবস্থা নানাই